खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जों गोदोनिफ्रायनो खोनाबोनाय बाथ्रा गथ' मानसि उन्दै गथ'फोरनि देहायाव भगबान हाबनानै थायो, इसोर हाबनानै थायो। मानोना बिथांमोना जेबो अहंकार गैया, रावखौबो जेबो गाज्रि साननो हाया बिसोरो गथ' मानसिफोरा। नाथाय बे बाथ्राया गोदोनि थाखाय थिगमोन, नाथाय दानि जुगाव बेफोरबायदि जानोनो हाया। मानोना दिनै साननैसो सिगां ओरैबायदि मोनसे जाथाय जालांदो, जाय जाथायखौ नोंथांमोनाबो खोनानानै निजेनि फिसाला फिसाजोनि सायाव बा नोंथांमोननि खाथि खालायाव थानाय जि नोंथांनि फिसाजो फिसालाजों गेलेबाय थानाय गथ'फोरनि सायाव नोंथाङाबो सन्देह खालामगोन जे बे गथ'फोरा आसलते मोजां ना गाज्रि। बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो गिगोन नोंथांनि फिसाजो फिसालाफोरखौ गुबुन गथ'फोरजों गेलेनो होनो थाखाय। आरो बे जाथायखौ नोंथांमोना मिथिना लानाया मोजां, मानोना इमान उन्दै उन्दै गथ'आ बिदि इमान गेदेर खामानि मावदो जायखौ नोंथांमोना जेब्लाबो भाबिसननो हानाय नङा। आरो बे जाथाया जादों इउपिनि बलिया होननाय थाइसे जायगायाव, जि जायगायाव न'खरसे मानसि दंमोन, बिसा रुम मोननैसो दंमोन जेखौ भारायाव होयोमोन। आरो बै भारानायाव न'आव न'खरनै फेमिलि थायोमोन। आरो न'खरसे फेमिलियाव सासे हौवासा गथ' 6 बैसोनि आरो न'खरसे फेमिलियाव सासे 13 बैसोनि आरो सासे 16 बैसोनि हौवासा गथ' दंमोन। आरो बिसा न'खरनिबो सानफ्रोमबो बिमा बिफाया खामानियाव थाङो। आरो बै जाय मालिक, बै मालिक लोङा सासे फिसाजो दंमोन 3 बैसोनि। आरो बै मालिक लोङानि फिसाजोआ सानफ्रोमबो बै गथ'फोरजोंनो गेलेयो, बेयावनो थायो, बिसोरजोंनो थाफायो। आरो मालिक लोङाबो सानो उन्दै उन्दै गथ' गेलेबाय थाथों जयैनो, जेबो सिन्था गैया। नाथाय थांनाय 14 अक्ट'बर खालि बिथांमोना ओरैबायदि गेदेर जाथायखौ मावहोदों, जायखौ खोनानानै गासै बै इउपि रायजोआव जोबोद टेनसन जादों। सुबुंफोरा सानदों जे दिनै मा जुग मोनफैखो, बेफोरबायदि जुगखौ जोङो जेब्लाबो आसा खालाममाराखैमोन। दा कलि जुग सालायबाय दोङो, नोंथांमोनाबो मिथिगौ। आरो बे कलि जुगाव मा जालांनो हमदो बेखौ नोंथांमोना मिथिना लानाया मोजां। आरो सब समावनो निजेनि गथ' गथायखौ लानानै सांग्रां थानाया मोजां। आरो बे जाथाया ओरैबायदि जायो, इखालिबो बिथांमोना जयैनो गेलेबाय दंमोन। आरो गेलेबाय थानायाव बै हौवासा गेदेर सानैया, जाय 13 बैसोनि आरो 16 बैसोनि हौवासा गथ' सानैया, बै 3 बैसोनि मालिकनि फिसाजोजों रेप खालामो। आरो लोगोसे बै 6 बैसोनि जि हौवासा सासे बाव, बेबो बेफोरबायदि खामानि बिसोरखौ नुनानै जयैनो मावफायो। आरो बे गासै जाथायखौ बै फिसाजोआ थांनानै बिमानि सिगाङाव खोन्थायो। आरो बिमाया 15 अक्ट'बर खालि पुलिस स्टेसनाव थांनानै बे कमप्लेनखौ लिरहैयो। आरो पुलिसफोरा फरेनसिक रिपर्टफोरखौ लायो, मानोना पुलिसनि मोनसे जायखिजाया केसाव बिसोरनि इनभेस्टिगेसनाव बेफोरो मोनसे प्रसेस। आरो बे प्रसेसआव उनाव मा जागोन, बै उन्दै उन्दै गथ'फोरखौ मा साजा होगोन बेफोरखौथ' दा मिथिनो मोनाखै। नाथाय मोनसे बिराद गिनो गोनां जाथाय जालांदों। आरो बेफोर गासैबो जालांदो आजिखालिनि जि आखाइ थानाय मबाइल। बिमा बिफाफोरा आजिखालि निजे खामानियाव बेस्थ' थानानै फिसालाफोरखौ फिसाजोफोरखौ उन्दैनिफ्रायनो, गथ' उन्दै जेब्ला बियो थाबायनोबो रोङाखै बा बियो मोजाङै रायज्लायनोबो रोङाखै, बै समनिफ्रायनो गथ'फोरखौ बुरखायनो थाखाय मबाइल होनानै दोनो। आरो जेराव बे मबाइलनि मोनसे एडिक्सन जालाङो, मोनसे निसा जालाङो। आरो बै निसानि फलाव आजिखालि गथ'फोरा बै मबाइलाव मा ओंखारदों मा मादों नोंथांमोना गासैबो मिथिगौ। मबाइलाव जानला मानला सुबुंफोरा किसुमान दोङो जे गाज्रि भिडिअफोरखौ हेगारो। आरो बै भिडिअफोरखौ नायनानै बै गथ'फोरा मा सानगोन जे जोंनि दुनियाया बेफोरबायदिनो। आरो बिनि थाखायनो मबाइलफोरनिफ्राय सब समावनो गोजानाव लाखिनाया मोजां गथ'फोरखौ। मानोना निजेनो एसे सम दिहुननानै गथ'जों टाइम पास खालामनांगौ, बा गुबुन लामा नायनांगौ जे गथ'खौ माबोरै बायदि बुरखायना लाखिनो हागोन। मबाइलाल' मोनसे बेसाद नङा जे गथ'फोरखौ बुरखायनो थाखाय। मानोना गोबां बेफोरबायदि गेलेग्रा बा गोबां बेफोरबायदि गेम दोङो किसुमान, बा नोंथाङा निजेबो गथ'जों थाफानानै बेफोरबायदि गथ'खौ बुरखायनानै लाखिनो हायो। नाथाय आजिखालि जि दुनिया, थाखानि उनाव गिदिं रावबो निजेनि फिसा फिसौनि थाखाय समानो गैया जालांदों मानसिया।
गोदोबो गथ' गथाय जोनोम जादोंमोन नाथाय गोदो मबाइल गैयामोन थेवबो गथ'फोरा मोजाङै थायोमोन गथ'फोरा बेफोरबायदि शिक्षा लायामोन नाथाय दा एमान आधुनिक जुग एमान लेखा फरा गोरों गोजा बिमा बिफाया थेवबो मानसिफोरनाव समानो गैया जायखिजाया भिडिअखौ नोंथांमोननो थाखाय लाबोदों आङो नोंथांमोनाबो सांग्रां जानानै था गथ'फोरजों बाराद्राय गुबुन गथ'जों हेगारनानै होनाङा गेलेनो बा बिसोरजों बारा थाफानो आरो बयनिख्रुइ हिनजावसाफोरखौ बांसिन साबधान खालामनांगौ उन्दैनिफ्रायनो बिसोरखौ निजेनि सेल्फ डिफेन्सफोरखौ सिखायनांगौ अबे बेड टाच अबे गुड टाच अबेयाव दांबा बिमानि सिगाङाव खोन्थानांगौ अबे बाथ्राखौ बिमानि सिगाङाव थाबैनो खोन्थानानै लाफैनांगौ सोरबा जुदि बेफोरबायदि बेड टाच खालामदोंबा बेफोरखौ खोन्थानानै लाफैनांगौ बेफोरखौ उन्दैनिफ्रायनो सोलोंहोलांनांगौ जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।